40टा समस्तियाव जोङो दिनैहाय क्लास लागासिनो दं आरो जोङो न'बो लुफुंजोब्बाय दा बिनिनो आं दिनै दा दङ कालेंदुवार समस्तिनि मुरमिला हेन्डलुम क्लास्टारनो आं दिनैहाय फ्रेम जेकार्ड बेफोर गासिबो आगजु जेन्थेरानो माने बायदिसिना दानायाव गासिबो जन्त्रपातिखौ दिनैहाय माने 15टा ग्रुपनो राननाय जादों सिमांखौ मोगथाङाव खालामनो थाखाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि नामावहाय 40टा समस्तियाव जोङो दिनैहाय क्लास लागासिनो दं आरो जोङो न'बो लुफुंजोब्बाय दा बिनिनो आं दिनै दा दङ कालेंदुवार समस्तिनि मुरमिला हेन्डलुम क्लास्टारनो आं दिनैहाय फ्रेम जेकार्ड बेफोर गासिबो आगजु जेन्थेरानो माने बायदिसिना दानायाव गासिबो जन्त्रपातिखौ दिनैहाय माने 15टा ग्रुपनो राननाय जादों मेइन ग्रुपआ क्लास्टार हिसाबै थागोन आरो बिनिनो माने जिहेतु क्लास्टार न'आव हाबनानै दाजोबनायनि परिबेख गैया बेनिखायनो न' ग्रुप बाय ग्रुप मोनसे 15टा ग्रुप राननानै बिसोर दागोन आरो बेयावबो बे दानायाव माने जितु वार्किं केपिटेल हिसाबै नांगौ बे वार्किं केपिटेलखौ जोङो बिटिआरनि हेन्डलुम मिशननिफ्राय जोङो बिसोरनो 6.5 लाख थाखा एसे हरनाय जाबाय बे थाखाजों बिसोरो माबा खुन्दुं बायनानै बेखौ आरो आपग्रेड खालामनांसै नाथायबा जों ओरैहायसो बुंदों जे जोङो हेन्डलुम क्लास्टारनिफ्राय जिखिनि रिभिनिउ कालेक्ट होयो बे रिभिनिउखौ जों सरकारनो हरनो नांगौ बे रिभिनिउखौ क्लास्टारा जेसेबां माने उपार्जन खालामनो हागोन जेसेबां लाब खालामनो हागोन बे क्लास्टारानो बाहायनानै मोनजागोन बेनो जोंनि नाथायबा दानाय लुनायनि बेलायावहाय गोबां उनफिननानै दङ जायनि जाहोनाव गुबुन हादोरनिफ्राय बर' दख'ना बायदिसिनाखौ लाबोनाय बे नंखाय नङा मानोना जोंनि बिटिआर ओनसोलनि जिफोर उइभार्स जि दाग्राफोर जिबायदि जि दानांगौ कमार्शियेल मेथडआव जिबायदि दानांगौ बेबसायिक भित्तियाव जिबायदि जि दानांगौ बेबायदि दायाखै जास्ट न'आव गांथाम गांब्रै नांगौ बेखौ दाखांबाय जिरायबाय बेबायदिजों जोंनि देशआबो जौगाया आरो गावबो जौगाया बेखायनो बेखौ कमार्शियेल मेथडआव जौगाहोनो थाखायनो जों बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ फोसावनायनि लोगोसे आरो जों बिभिन्न माने गामि दा ट्रेनिं होगासिनो जेकार्डखौ जाला माला मानसिया दानो रोङा बेजों थाब दानो हायो थाब डिजाइन लाबोनो हायो बेनिखायनो जेकार्डखौ जौगानाय जादों आरोबाव जोङो बे माने मुरमिला हेन्डलुम जौगाहोनो थाखाय सासे सरकारनिफ्राय रिसर्स पार्सन गभर्नमेन्टनो थिसननानै होनाय जादों बियो बे जायगायावनो थानानै नायबाय थानांगौ मानो दानो हायाखै मानो दानो हादों माबायदि मडेल खालामदों माबायदि मडेल खालामाखै बेफोरखौ गासैबो साखाफारा खालामनो थाखाय जोङो दिनैहाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि दारैहाय बेयाव जों सासे सरकारि भाबै नियोग खालामनाय जादों गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बेग सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6003118187 8822018193 जामबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन